लोगोफोरजोंनो दायो आमाइनि फिसालानि हाबा दं आरोना बेयाव बेरायनो थांनो नागिरदों जोङो दायो बाथासियाव दंफैयो। गारिया सफैथ'वाखै 9टायावसो सफैयो। जालांबाय थादो लोगोफोर आरो नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना दाबाव। जोङो दायो ट्रेन गाखोबाय आरोना लामायालाय लोगोफोर जों दा थांगासिनो आरोना दा उदालगुरियाव दंफैयो। नांगौ थायो लोगोफोर मोनफैबाय आरोना लोगोफोर मोनफैबाय जोङो मोनथ'वाखै र' एसे थांबावनांगौ ना। लोगोफोर थांगासिनो आरोना जोङो दायो आमाइमोननि न'आव सान्तिपुरिया। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब आरो शेयार लाइक खालामनो दाबाव। लाइक साबस्क्राइब शेयार खालामदो होनबानो जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड होबानो मोनसिगोन नटिफिकेसन सहैनायफोरबायदि। दायो थांगासिनो आरोना जोङो दायो मोनफैबाय आरोना आमाइमोननियाव बेनो नै बानायगासिनो दासो। हाजोबाखै आरोना।